खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 नभेम्बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब देहानि बेरामजों भुगिनांनो हागौ, सांग्रां जाना थानाया मोजां। बृष राशि। गोसोआव हास्थायना थाखुमानायखौ मोनफुंगोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। जिउनि थांखि लानायाव जाफुंसार जागोन, गोजौ फारसे जौगालांगोन। कर्क राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ, गोजोन गैयै थासारि जागोन। सिंह राशि। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन, गासैबो हाबाफोरावनो हेंथा फैगोन। कन्या राशि। बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव मान सन्माना बांगोन। तुला राशि। सानै हयै हाबा मावनाया गाहाम, माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ। वृश्चिक राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन। धनु राशि। देहायाव सानाय सुनाय बेराम जानो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। आसा खालामनानै थानाय सिमांफोरा जाफुंसारनाय नङा, साननायफोरा आद्रा जाना थागोन। कुम्भ राशि। गोबाव समनि जेंनाफोरा जोबस्रांलांनो हागौ, नखर संसाराव सान्थि फैगोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावना खाजानो गिगोन, गोसोआ उनदाहा खालामबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।